आयु जाबाय नाखि जलफाय जानो नागिरदों नै लोगोफोर आङो इउटुबाव मालायफोरखौ नुयो मालाय हौवाफ्रा बेसेबां हेल्प खालामो हिनजावफोरखौ ओमफ्राय आंना हौवाया माबा मबाइलखौनो हमनो बायो आंबो बेबायदि खालामजानो लुगैयो आरो गैया बायो मानसियानो ओंखायनो बिराद रागा जोंदों आङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर आङो दिनै नै सुखा मैगंजों ना संनो नागिरदों मैया आङो मंगलबार बाजारनिफ्राय लाबोदोंमोन ना बेखौनो संनो नागिरदों आं नै नाया मा ना होनो बेखौ आं नामखौ मिथिया मानसिफोरा सोरबा सोरबा मोनजाफेराखैबो जानो हागौ बेबायदि मैगंखौ खिन्थु बिराद गोथाव मोनो आं गोखै गोखै जायो आरो मैथा बायदि बांद्राय गोखैद्राय जाया आङो दा मैगंखौ सायना लाग्रोनोसै नोंथांमोना नायलांदो आं माबायदि सङो बे मैगङा बारा गोबाव लाया दै दसेनो जायो रेबलाङो आरो दसेनो 10 मिनिटावनो मोनो बे ओंख्रिया Đây là gopher. Mantap dah habis nak. Đây là gopher xay खांबाय आङो दा नाखौ सायनोसै नहले bisa gas kecil sabun lebih putih नै लोगोफोर आङो नाखौ बासिखांबाय सुनानैबो लाबाय ओमफ्राय नै मैगंखौबो सुनानै लाबाय बेखौ आङो दा मस्रायनानै लासिगोन आं दा नाखौ एवहैग्रोनोसै नै लोगोफोर आङो नाखौ एवखांजोबखांबाय ओमफ्राय आङो बांद्राय मस्ला मस्लि होआ लोगोफोर जिरा एसे देनाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें देनाय ओमफ्राय सामब्रामल' सेरगोन आरो बे ओंख्रियाव बांद्राय मस्ला इउज खालामखाया बेनिखायनो सिम्पोलै संगोन आङो गोथाव जादों लोगोफोर ओंख्रिया
गोखै जायो आरो बे ओंख्रिया मा होनो मैथानिख्रुइ बांसिन मोजांसिन मोनो आं बे गोखैखौ मैथायासो बांसिन गोखैद्राय जायो खिन्थु सुखा मैगङा बांद्राय गोखै जाया आरो जानो मोजां जायो आयौ जाबाय नाखि लबा जलफाय जानो नागिरदों नो लोगोफोर ओंखाम जाखांनानै ओमफ्राय न' खाथियाव फैदों आङो जलफाय जानो ओइनै मैया लाबोदोंमोन ना आं बाजारनिफ्राय ओमफ्राय लोगो गैयाबाथाय मोजां नाङा बेनिखायनो लोगो नागिरै फैबाय आंना ओंख्रि संनाया माबायदि जागोनथाय लोगोफोर नोंथांमोना खिथानो हायासै रागा जोंनानैनो बोरैबा जाबाय मोजाङै देखायनो हायासै रागा जोंनानै मोजाङै देखायनो हायासै आं लोगोफोर मा होनो हौवाखौ आङो मबाइल हमनो थिनदों आरो बिराद बायो मबाइल हमनो आं होनबाय सुखा मैगंजों ना बानायनायखौ भिडिअ खालामनो नागिरदों एसे हमनानै हो बिराद हमनो बायो आरोखि दसेल' हमनांगौ बेखौनो बिराद बायो आरो आं बेनिखायनो रागा जोंनानै ओंख्रि संनायाव बुथब जानानै संबाय ओमफ्राय रायलायबाय थायासै आं नोंथांमोनजों बिदिनो सिरि संबाय सिरि जाबाय माबायदि जाखोथाय भिडिअआ मिथिला आङो इउटुबाव मालायफोरखौ नुयो मालाय हौवाफ्रा बेसेबां हेल्प खालामो हिनजावफोरखौ ओमफ्राय आंना हौवाया माबा मबाइलखौनो हमनो बायो आंबो बेबायदि खालामजानो लुगैयो आरो गैया बायो मानसियानो ओंखायनो बिराद रागा जोंदों आङो ओंखायनो आङो बिनानावखौ लिंहरबाय थायो आरो बिनानावखौलाय सानफ्रामबो बोरै मोनबाय थानो ना बेबो खामानि थायो आरो रावखौबोथ' मोनबाय थाया मालाबा हमनानै होयो खिन्थु बिराद बुरखाय हमनो होनांगौ आरो मबाइल हमनो होनांगौ होमबासो हमो ओंखायनो रागा जोंदोंमोन आङो जाखांबाय लोगोफोर दा बांद्राय बुंबाय थाबाबो लाजि मोनगोन भिडिअखौ नायोना बियो ओमफ्राय आङो रागा जोंबाथाय गोसोनि खोथाफोरखौ माबा बुंफोरनो मोनबासो स्रां मोनो दा नोंथांमोना आंनि इउटुब फेमिलि हिसाबै आं गोसोनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामो आरो बेनोसै आं आब'मोननाव दंफैयो जोंहा बाबाखौ मैया गालांदोंमोन आं बिस्रानाव दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आंनि नाजों संनाय ओंख्रिखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिथाहरदो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालामना होदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय